हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि बे इउटुब चेनेलाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय जाबाय दिनै फौजि बिथाङा थांसिगोन आरो देलाय स्रों स्रों मालाय नै रेडि जाबायानो ओमफ्राय बे भिडिअ'आथ' 9 तारिखआवनो बनायनायमोन लोगोफोर आङो नायफ्लाङाखैमोन दिनैसो नायनानै होफ्लांबाय फुलकबि रुगासिनो दं ओमफ्राय बादाम बेवदो बिनो हरनो थाखाय ओमफ्राय फिथाबो सोबनानै दों फिसायनि थाइनैसो लाना थांथोसै आरो खारलांबाय नै सोरबा नानिखौ बानथ'नाय मोनाबिलि सानजौफु जिकुनु टाइमावनो लाथ'ना होनाय संनाय खावनायाव जि सुनायाव एसे हेल्प खालामदों न' दर साफा खालामनायाव दा थांनायनो गोनां जासिगोन आरो गोसोआ बोरैबा नांगौ टाइमाबो जाबायानो 11ता जानोसै 5 मिनिटसै लासै टाइमाव थांहोलांदों गोसोआबो दुरबल बोरैबा मोनलांगासिनो दं आरो डाउन जालांगासिनो बोरैबा मोनदों बोरैबा नाङोना लोगोफोर थांबाथाय माथो खालामनो आरो फिसाजोआनो गामि गेलेगासिनो ओरैनो बाबाया थांसिगोन ना हासुनिफ्राय एसो होना हासुनायखौ थांसिगोन सानसे बाबादो बाम जानो मोनलायदोंमोन दा थांलायनोसै मा लादो नोङो खोन्थालाय मा लानो नागिरदों ओजोंहायनाय पापाया बाय बाय होसिगोन ट्रेनाव होननानै थांसिगोन आव थांसिगोन ना टाटा होसिगोन ना नोङो ओमफ्राय फनावसो रायलायबाय थानो मोनसिगोन आरो टाटा होसिगोन नै आं खावसे पिसायखांबायानो आरो लोगोफोर ओमफ्राय नै दंबावो बेखौ पिसायजोबनोसै बानायहोनानै थाइनैसरनि ओमफ्राय नै इयाव मैखुम रुदों आङो थालिर दिला गोखा नालाय बेखौ रुगारदों नै लोगो फिथाखौबो एवखांबाय नै फानलु हरगोन नाखौबो एवखांबाय गोरानै दरबोलांगोन बियो नै ओंखामखौबो टिफिनाव सोनारसिगोन एवबाय ओमफ्राय नै फुलकबि आलु मटर भाजा ओमफ्राय नै मैखुमा जानोसै ओंखाम जाबाय ओमफ्राय नै आं जानोसै अलपमान लाबाय फुलकबि मैखुन आलु थाइसे लाबाय दालि जानोबा दा गोरानै जासिगोन खाथि जाथारबोबायानो आरो साराय 3ता जाबायानो लोगोफोर थाक मोनबाय दं गोसोआ उसाव बादाव बोरैबा नांसिनदो जेथिया फैहाङो होमबालाय मिनि हालि थांबा आरो बोरैबा दद्र गोसोआ लोरबां मोनो आरो दा माथो खालामनो थांखानांगोनखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरो गोसोखौ लोरबां मोनना देखायबाबो जायाना बिबो दुखु मोनो जोंखौ गारना थांगोन गथ' दङ न'खर दं गारनानै थांनानै बियो गोजानाव थाहैयो नङा होमबा लोगोफोर दा जोंबो स्ट्रं देखायनो हानांगोन लोरबां देखायबाय थाबा बोरै जानो बोरै थांनो हानो गोसोखौलाय हमथाना थानांगोन माथो खालामनो आरो गोसो सिङाव गाबना थायो आरो साहा लोंनोसै नै खलासे मोनाबिलिनि बिनोबो लोंगोन होनना सोंदोंमोन आं लोङानो बियो ओमफ्राय टाइमाबो टाक थांगासिनो दं 4ता साराय 4ता जाबाय ओमफ्राय 5तायाव ओंखारलांगोन आरो बियो ओमफ्राय दिल गिटारगोनाबो टाक जागासिनो दं नोंथाङाबो थांसिगोन ओमफ्राय साहाखौनो नै दानि थाइनैसो फिथा सावनाय होबाय ओमफ्राय नै आं लोंनोसै साहाबो उन्दुना उथिबाय दासो लोंनानै लोंबाय लोंनोसै आरो सोरांलायबाय लोगोफोर मैया खासेया थांबाय गोसोखौ बोरैबा नांबाय दं आला खाला हरावबो उन्दुनायानो थिग जायाखै माने गोसोखौ खासेया खम जालायबायना रुमाव उन्दुनाया दा साननैसो बोरैबा नांथ'बाय थासिगोन आरो जानाय लोंनाय टाइमाव उन्दुनाय जनाय ओरैनो बेरायनो थांनाय माने बोरैबा मोनबाय थाथ'सिगोन आरो नानियाबो सिखारबाय पापाया थांबाय नामा ना उथिनानै ओरै जिंखौ ओरै नाहरथिंबाय थादों बाहेरावबो गैला दा बाहेरावबो जना थायोमोन ना दा नागिरबाय थागोन ओरैनो बाम जानो मोनबाय थायोमोन ना बेस्रा उथिनोसै हरावबो उन्दुनायानो जायाखै मेगन मोदै गोसोआ बोरैबा नांफ्लांबाय थादों थिग मोनाखै आयु उदैया गग्ल' गांग्ल गाबसोदों आङो ओइ ओजोंबा
थांबाथाय बोरैबा मोनसे गोसोफोरखौनो मोना ओंखाम संनोसै आङो बाबुनो स्कुलाव बोरैबा गोसो खांफ्लांबाय थायो थिग मोना नैथ' बारा मिथिया मैया बाबुआबो बोरैबा मोनो खोमा बिफाया थाङोबा माबायो गाबो जानो लोंनोनो खवाबा बोरैबा गोलांखांबाथाय जोंहाबो बेनो जासै खर'आ सिगां बोरैबा मोनदों थिग मोनाहाय जायखौ दोनथ'बाय आं थानो नागिरथारामोन नै गेलेग्राखौ होनानै दोनबाय ओंखाम संनोसै आङो मा बाम जानो थानो नागिरो फुङाव जाना थानो मोजां बिफाया लाबाय दंमोन थांनायाव ओंखाम संनोसै कुकार सुनानै आलुखौनो रुनानैसै ओंखाम आलासि टाइमाबो जाबायानो नै साहा फुदुंगासिनो फुंनि थाखाय ओमफ्राय मैयायो गावनो आङो अलपमान बानायना हरदोंमोन फिथा ओमफ्राय बिनिनो गुन्दै अलप दोनबोदों बेखौनो बानायनोसै जेसेबां टाइमा जालांबाय दं एसेबां इसान थबक नुलांबाय दं माने बेफोरबायदि टाइमाव माने ज' साहा लोंनाय मानाय बेखौनो माने गोसोखांनानै माने ख्लाब ख्लाब दा आं बेयाव उसुङाव थाफानानै फिथाखौ बानायना होगौमोन साहायाव सिनि एबा जिखुनु होगौमोन ओरै बानायना होगौमोन दै लोंनै आङो दै हर गुदुं बिदि बिगौमोन बिदि फुं टाइमाव बेखौ बिनायखौ गोसोखांनानै थाब माने ख्लाब बिदि बुंनाय रावफोरखौ गोसोआव फैखांबाय दं आरो नै साराया दुंबाय थावा होदो बिदिनो बेखौ सिनिखौ लगायना होदो गुदुं जाजोब्बाय मोनामजोब्बाय ओरै होननानै बुंबाय थायोमोन आरो नानियाबो मेथाइ बुंगोन आरो ओंखामाबोथ' मोनबायना इनियावबो ओंखामखौ अलप दौना होनोसै आङो ख्लाब माने गोसोआव फैफ्लांबाय दङ बिदि बुंनाय खोथाफोरखौ दा फिथा बानायनायाव बानायखाना होगौमोन एवना होगौमोन आरो फिसाखौनो बामथ'नानै सान्दुङाव जना दोनबाय बेयाव आं उसुङाव साहा ओंखाम बिदि बनायबाय थायोमोन दा आरो 6 माह 7 माहनि उनावसो फैलायसिगोन मामा पापा ओरै होनना नागिरबाय दंमोन दानि इयाव हाबलाय रुमाव हाबनानै माने नागिरथिंबाय दंमोन आरो रावसानखिबो ओरै नागिरथिंना हा ओरैनो पापा ओरै होनना नागिरगासिनो आरो पापाया गैलाना मालाय थांबाय ट्रेनाव गाखोना हा र' दै आं फिथा एवनोसै